दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गुबुन गुबुन समाव थांनाय जि 6 बोसोरसिम दिनैसिमबो बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव गोबां दफाफ्रा मावफुंजायाखै आरो बिनि गेजेराव भारत संबिधाननि जे संशोधन जानांगौ बेवहाय 125 एमेन्डमेन्टनि बाथ्रा आरो आसामाव थानानै सनितपुर बिस्वनाथनि सिमा लावनांगौनि मोनसे बाथ्रा बर' कसारी काउन्सिलाव इलेक्सन जानांगौ समस्ति थिग जानांगौ गामि नटिफिकेसन मोजाङै जानांगौ दा बेफोर गासैबो बे एकर्डजों सोमोन्दो थानाय माखासे जेंनाफोर जायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों थाद'आखै जोङो बेखौ हास्थायगोन आरो बेखौ जों नारसिनगोन आरो भारत सरकारा जेब्लासिम बिनि सायाव गेबेङै एबा 125 एमेन्डमेन्टखौ लाबोनानै होआगौमानि आरो लोगोसे उननि समाव बेखौ लाबोनाय जायाबा एबा जोङो बर' हारिनि गेजेराव बिनि गेजेरजों जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव गुबुन गुबुन थिरांथाखौ जोङो बयजोंबो सावरायनानै लागोन।